हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे खन्थाइ एबा शायरि आवरायनानै होनो नागिरदों आरो बेवहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन आंनो सुजुदों आरो बे नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों नोंथांमोननो लोगोसे शेयार खालामगोन। बाहाय नोंथाङा नुनो मोननाय जागोन बेनि मुंखौ दोननाय जादों नोंथाङा जेसेबां सानो बियो नङा लोगो। दा बे मोनसे खन्थाइ, बे खन्थाइखौ नोंथांमोनजों लोगोसे बाहाय फरायथिना होनो सानदों। आसा खालामो जोबजासिम खोनासंलांगोन आरो मिथिनो मोननाय जागोन मा बुंनो नागिरदों। खन्थाइखौ जागायलांदिनि, नोंथांमोना फारि फारि खोनासंलांबानो जाबाय। दा फैदो। जों जेसेबां गावखौ सानो बेयो नङा लोगो। नोंथाङा सानो आंनो दुखुसिन, नाथाय दुखुआ आंनावबो दं। नोंथाङा सानो आंनो गोरिबसिन, नाथाय नोंथाङा नायहर बैसोर गोबां गोरिबसिन। नोंथाङा सानो आंनो गोथारसिन, नाथाय खेबसे साननानै नाय नोंथाङा सोरखौ फोसाबनो हादों। नोंथाङा सानो आंनो अनसुलासिन, नाथाय नोंथाङा नायहर सोरखौ अननो हादों। नोंथाङा सानो आंनो मोजांसिन, अब्ला मानोथो गोरोन्थि खालामो। नोंथाङा सानो आं जिउ होनो हाया, अब्ला मानोथो गुबुननि जिउखौ लायो। नोंथाङा सानो आंहानो आंखालसिन, नाथाय नायहर बयबो आंखालजोंनो थांना दं। नोंथाङा सानो आंनो धोनिसिन, नाथाय नोंथाङा सोरखौ अननो हादों। नोंथाङा सानो मुलुगा बेसेबा गोजोन, नाथाय खाथियाव नायहर सानफ्रोमबो दुखुजोंनो नाख्रेबजानाय। नोंथाङा सानो आंनो गोरोंसिन, नाथाय नोंथाङा सोरखौ फोरोंनो हादों। नोंथाङा सानो आंनो मानगोनांसिन, नाथाय नोंथांखौ सोर मान होयो। नोंथाङा सानो आं गोरों, आं बेखौ मावा बैखौ मावा, नाथाय सानहर नोंथांखौ सोर जाहोदों। नोंथाङा सानो बिफाङा जोंनि जोबोर गोनां, नाथाय सानहर नोंथाङा फांबेसे बिफां गायखो। नोंथाङा सानो मानसियानो गियानिसिन, नाथाय मानो गुबुननि इनाय खालामो। नोंथाङा सानो आंनो दैदेनगिरि, नाथाय सानहर नोंथाङा सोरखौ मा दैदेननो हादों। नोंथाङा सानो आं जेबो रोंथारा, नाथाय अब्ला नोंथाङा बोरैथो सोलिना दं। नोंथाङा सानो आंहा बेखौसो मावो, नाथाय सानहर नोंबादि सोर मावनो हादों। नोंथाङा सान्दों आंखौ रावबो अनथारा, नाथाय सानहर नोंथाङा उन्दैनिफ्राय बोरै देरबोखो। आरो सानहर बयबो हारसिंनो सोलिगासिनो दं। नोंथाङा सानो आं आबादारिसो, नाथाय सानहर आबादारियासो गासैखौबो फिसिदों। नोंथाङा सानो मानसि थैखायैखा, नाथाय सानहरदि नोंथाङा दासिमबो न'खरनो जेबोखौनो होनो हायाखै। नोंथाङा सानो आं बादि सोर हारिनि खामानि मावदों, नाथाय सानहर नोंथाङा हारिनो मा होनो हादों। आरो सानहर हारिनि बबेखौ फोसाबनो हादों। नोंथाङा सान्दों आंहा खामानि गैजाया, नाथाय सानहर बयबो खामानिखौ गाव गावसो दिहुनना लाखादों। नोंथाङा सानो आथिखालाव साख्रिबो मोननो थाङा, नाथाय सानहर खेबबेसे साख्रि नोंथाङा नागिरखो। नोंथाङा सानो आंहा प्राइभेटआवसो हाबा मावो, नाथाय सानहर हादोरखौनो प्राइभेटआसो फोजौगासिनो। नोंथाङा सानो मानसिफ्रा आंजों एरा, नाथाय सानहर बिसोरलाय नोंथांखौ मा मदद खालामफेरदों। नोंथाङा सानो आंजोंल' फेलें जायो, नाथाय सानहर बयबो फेलेंजोंनो देरहाथारदों। नोंथाङा सानो आंहाल' गोरोन्थि जायो, नाथाय सानहर बयनावबो गोरोन्थि दंखायो। नोंथाङा सानो बिसोरहा मालाय लिडार, नाथाय सानहर जोंजोंसो बियो लिडार जादों। आरो सानबाव नोंथाङा जेब्ला गोसोआ नोंथांनाव बायग्लियो, आरो नायहर नोंथाङा जेसेबां नुहुरस'यो। एसेनोसै, गोजोन्थों।